जाबाय दिनै जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि अश्विनी कुमार स्वर्गियारिजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय मिरुनिनो आंजों लोगोसे लोगो नेहाथारि आरो बारग' गोबां दैदेनगिरि दङ बेवहाय आरो लोगोसेयै बोखावजायि सनितपुर जिल्लानि आफादगिरिजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय बे समाव दङ आरो दिनै बानजाय आफाद दानायनि बिबान मोनगिरि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन दङ। गासै जों ज' जानानै जोंनि खुलुमनाय सिबिनाय चेनेलखौ लोगोसे गासैबो साफ्राम धोरोम सिबियारि माहारि मोजां मोनग्रा बुहुमनि बा नैबे जोंनि बर' माहारिखौ लोगोसे गुबुन गुबुन माहारि साफ्रोमबो सुबुंखौनो जोंनि खुलुमनाय सिबिनाय हामग्लायनाय जासिगोरबाय। दा बेखिनियाव जों गोजोननाय मोनदों दिनै गोबां चेनेल नोंथांमोना रादाब बुथुमगिरि नोंथांमोना बे समाव जोंखौ लोगो हमफैदों बेनि थाखाय आरोबाव फिन नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। दिनै 2023 अक्ट'बर 1 नैबे बरफुख्रि हालामनि बरफुख्रि प्राइमारिनि सिङाव मन्दिर ब्रह्म मन्दिर बेवहाय जोंहा मोनसे जुथुमा जानानै थांबाय आरो बे जुथुमाखौ बानजायदोंमोन बोखावजायि सनितपुर जिल्लानि मानगोनां दैदेनगिरि जोंनि धोरोम आफादनि लोगोसे हेफाजाब होदों बरफुख्रि प्राइमारिया। दा बेवहाय रोजा रोजा बिथांमोननिसिमबो साबायखर थादों आरो दिनैनि बे जुथुमनि थांखियानोमोन जे जोंहा फैबाय थानाय 2025 मायथाइयाव नैबे गहपुर हालामावनो सनितपुर जिल्लानि गोबां दखरा आफाद प्राइमारि आफाद बिथांमोना ज' जानानै जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइखौ खुंनो लाहार फाहार बिथांमोना नाजादों। दा दिनै बिथांमोना लाहार फाहार सनाथि मायथाइखौ खुंनो नाजानायावनो दिनै बानजाय आफाद दाफुंनाय जाबाय आरो बे बानजाय आफाद दाफुंनायाव दिनै बानजाय आफादनि रायदाव आफादनि आफादगिरि गहपुर समस्तिनिनो मानगोनां एमएलए उत्पल बरा सारखौ जों मोननो हादों। बिथाङा आफादगिरि महरै बिबान नाजावदों लोगोसे मावफुं आफादगिरि जोंनिनो बै समनि मोनसे समनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बारग' नेहाथारि बिरेन बसुमतारी आफा बे आफाखौ जों मावफुं आफादगिरि हिसाबै मोननो हादों आरो लोगोसे गाहाय नेहाथारि गोख्रों समाज सिबियारि बयनिबो आंगो बयजोंबो अनजानाय जोंहा भद्रसिं स्वर्गियारि बे बाबाखौबो जों मोननो हादों आरो गोबां जों लेङाइ आफादगिरि लोगो नेहाथारि जों दाफुंनो हादों बोसोनगिरि गोबां लानो हादों। दिनै जोङो बयनिबो मदद मोननानै जों धोरोमारि आरो बे बरफुख्रि हालामनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो जाफुंसारनाय जोङो बानजाय आफाद थामहिनबा रायदाव आफाद जों दाफुंनो हाबाय। जों गोजोननाय मोनदों दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै दिनै बे हालामनि रायजो राजाफ्रा बयबो जानजि खाफ्राबाय जे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फैबाय थानाय 2025 मायथाइयाव खुंनायनि जानजि खाफ्रानायखौ जों बरायबाय जोङो साबायखर बावबाय बिथांमोनखौ। এইখিনিতে আপোনালোকৰ এই নিউজ চেনেলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। পোনপ্ৰথমে আমাৰ আজি সদৌ ব্ৰহ্ম ধৰ্ম সমিতিৰ সভাপতি ডাঙৰীয়া আছে, মই আছোঁ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট হিচাপে আৰু ইয়াত এছিষ্টেণ্ট ছেক্ৰেটাৰী আৰু বহুতো পদবীত থকা মুৰব্বীসকল আছে। আমাৰ ওদালগুৰি জিলাৰ সভাপতি মতিৰাম ব্ৰহ্ম বাবা আছে আৰু শোণিতপুৰ জিলাৰ আনডিভাইডেড শোণিতপুৰ জিলাৰ সভাপতিৰ লগতে বিভিন্ন পদবী আমাৰ ব্ৰহ্ম ধৰ্মৰ সমাজৰেই বা মুৰব্বীসকল ইয়াত আছে আৰু আমাৰ আজি নতুনকৈ গঠন হোৱা আগন্তুক আমাৰ 2025 চনত হ'বলগীয়া সোণালী জয়ন্তী যিটো পাতিবলৈ গৈ আছে সদৌ ব্ৰহ্ম ধৰ্ম সমিতিৰ 50 মানে
50তম অধিৱেশন সেইটো উদযাপন কৰিবলৈ গৈ আছে। আজি আমাৰ সফল হোৱা বুলি আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ, কিয়নো আজি আমি MLA গহপুৰ সমষ্টিৰ মাননীয় শ্ৰীযুত উৎপল বৰা ছাৰক পাইছোঁ আৰু কাৰ্যকৰী সভাপতি হিচাপে বীৰেন বসুমতাৰী ডাঙৰীয়াক পাইছোঁ আৰু সক্ৰিয় সাধাৰণ সম্পাদক আমাৰ ভদ্ৰ সিং স্বৰ্গীয়াৰী দেৱক পাইছোঁ আৰু বিভিন্ন উপসভাপতি পদত আমি 8জন লৈছোঁ আৰু সহকাৰী সম্পাদক আমি প্ৰায় 6জন মান লৈছোঁ, আমাৰ খিচিয়াৰ লৈছোঁ আৰু বহু ফাইনেন্স সাব কমিটি গঠন কৰিছোঁ। সেয়েহে বিত্ত বিভাগ অৰ্থাৎ ফাইনেন্সিয়েল সাব কমিটি আমি গঠন কৰিব পাৰিছোঁ। বাকী সাব কমিটি আমি পিছৰ পৰ্যায়ত আমি গঠন কৰিম বুলি আমি ৰেডি হৈ আছোঁ। আমাৰ আগন্তুক অহা 2025 চনত এই সোণালী জয়ন্তী ব্ৰহ্ম ধৰ্ম সমিতিৰ 50তম সেইটো আমি বৰ উলহ মালহেৰে আমি উদযাপন কৰিব পাৰিম বুলি আমি আশাবাদী। আৰু ইয়াৰ ৰাইজে এই বৰপুখুৰী ৰাইজ সমাজকৰ্মী ইণ্টেলিজেণ্ট আমাৰ MLA ছাৰৰ যি উদ্যোক্তা লোৱাত সহকাৰী আৰু সম্পাদক কাৰ্যকৰী সভাপতি এওঁলোকৰ বলিষ্ঠ উদ্যোগেবত আমাৰ সেইটো বৰ সফল হ'ব বুলি আমি সদৌ ব্ৰহ্ম ধৰ্ম সমিতিৰ ফালৰ পৰা আশা। সেয়েহে মানে অনুৰোধ কৰিম আমাৰ এই গহপুৰ অঞ্চলবাসীৰ সমূহ ৰাইজসকলক, জ্ঞান মানে সাহিত্যিক বুদ্ধিজীৱী সকলক, ধৰ্মপ্ৰাণ ৰাইজসকলক মই অনুৰোধ কৰিম আমাৰ মাজত সহযোগ কৰি আমাৰ সেই সোণালী জয়ন্তী যিটো উদযাপন কৰিবলৈ গৈ আছোঁ সেইটো সফল কৰাত সহায় কৰে। आं आसा खालामदों बे हालामनि गहपुर ओनसोलनि सनितपुर जिल्लानि मानगोनां गेदेमा रायजो राजा, रायजो मोजां मोनग्रा, समाजखौ मोजां मोनग्रा, गोरों गोरा बुद्धिजीवी, धोरोम मोजां मोनग्रा, राव थुनलाइ मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो आं खावलायदों बिथांमोना जोंनि बे सनाथि मायथाइ खुंनायखौ हेफाजाब होगोन, लैहोर लैहोर बयबो बाहागो लाफैगोन बेखौ मिजिंथिनानै खुलुमनाय बावहरनानै आसा खालामनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। बयनिसिमबो खुलुमबाय। ओम।